दिनै 3 अक्ट'बर मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारीनि रुंसारि सान। दिनै अदालगुरि जिल्लानि रौता दखरा एबसुनि सिङाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि थामथि थैनाय सानखौ फालिदों। मिरु एबसु आरो अदालगुरि जिल्ला एबसु आरो दखरा एबसुनि बानजायनायाव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरिजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। बेजों लोगोसेनो मोनसे समनि मिरु एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रुबेन्द्र मुसाहारि आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ बाहागो लायो। हाबाफारि बादियै मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि अनजालि बिसि साबासि बसुमतारीया। बेनि उनाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबार बावनानै मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीखौ मान होयो। मख'नो गोनांदि मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारीया मोनसे समनि एबसुनि बारग' आफादगिरि आरो आसाम बिधान सभानि खेबथाम एमएलए जादोंमोन। रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा सासे समाज फोसाबगिरि, बिजाब लिरगिरि आरो थुनफावथाय लिरगिरि महरै हाबा मावदोंमोन। लोगोसे हारिमु बिथिङावबो हाबा मावनानै बर' हारि जौगानायाव गोबां बिहोमा होलांदोंमोन। गावखौ बाउसोमनानै हारिनि थाखाय हाबा मावलांनायनि थाखाय रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथांनो मुगानि दावहारु बिबुंखौ होनाय जादों। मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारीनि रुंसारि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ रादाब बिबुंथिनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। बे समाव खोनासंदो। दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि मुगानि दावहारु जायखौ जों बिमुं होदों करेन्द्रनाथ बसुमतारी, बड'फानि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फाजों आगदा आगसि थानानै गोख्रोङै आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सोमावसारनायाव बाउसोमग्रा बारसोमग्रा गोख्रों सासे दैदेनगिरि करेन्द्रनाथ बसुमतारीनि दिनै थामथि थैनाय सान। आरो बे थैनाय सानाव जों बिथांखौ गोसोखांनानै जोङो श्रद्धांजलि बिबार बावनाय नैबे रौतानि चिल्ड्रेन पार्क जेराव त्रिमुर्ति साथाम गेदेमा सुबुंनि बेयाव मुसुखा दङ, करेन्द्रनाथ बसुमतारी, महेश्वर बसुमतारी आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांमोननि। दा बेयाव जोङो दिनै हाबाफारि लादों। न'खरनि जोंनि बयनिबो सिबिनां बाजै करेन्द्रनाथ बसुमतारीनि आंगो बिसि साबासि बसुमतारी बिथाङा बिबार बावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिरफिला बिरबाय, आर'ज मेथाइ जों खनबाय। दिनैनि बे गोथार सानाव करेन्द्रनाथ बसुमतारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबदों। थारैनो माहारि मोनसेयाव जेला हारिनि अलखद सम फैयो आरो बर' हारिखौ गावनि थामोनथा रैखाथि, गावनि अस्तित्व, जातीयताबाद जाति सत्तानि मोनसे आदर्शजों बड'फाया जि लामाखौ हान्थिदोंमोन, जि दिन्थिदोंमोन जे बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों खौसेयै जोङो गावनि अधिकारखौ मोनफुंनायनि जि लामा करेन्द्रनाथ बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बै समाव गोख्रोङै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव बड'फाया एबसुनि आफादगिरिनि बिबान लादोंमोन रौता कनफारेन्सआवनो आरो बे कनफारेन्सआवनो आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि थाखाय घोषणाबो होदोंमोन। बिनि उनाव बड' पिपल एक्सन कमिटिनि मासिगिरि हिसाबै करेन्द्रनाथ बसुमतारीया बिबान लादों, सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लादों आरो फैयै फैयै मोनसे समाव बिधान सभानि माजबाद बिधान सभानि आरो पानेरि बिधान सभानि एमएलए महरै बिथाङा खेबथाम एमएलए जादों। दा बिथांनि जि मोनसे महान जिखिनि हाबा मावनाय, बिथाङा थुनलाइ बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, ड्रामानि बिथिङाव, समाज आरो ओनसोल माहारि जौगानायनि बिथिङाव जथेस्थ' बिहोमा होदों आरो जोबोद गोख्रों गोसोनि, दाद गोसोनि सासे व्यक्तित्वनि सुबुंमोन। आं बेखायनो दिनैनि बे समाव जोंनि इयुन जोलैखौ, जोंनि आथिखालनि एबसुनि मावथि बिबानगिरि आरो फरायसा फरायसुलिखौ खावलायो जे बर' माहारियाव करेन्द्रनाथ बसुमतारी बायदि बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि आरोबाव जोंनो गोबां बेबायदि व्यक्तित्वनि, बेबायदि पार्सनेलिटिनि
माहारिनि माने सार्थखौ नोजोर बोनानै हारिया फार्स्ट आरो हारिनि थाखाय जों जेब्लाबो गावखौ बावसोमनानै हाबा मावलांगोन बे सान्थौ सानस्रिखौ लानानै जों बयबो आवगायनांगौ आरो करेन्द्रनाथ बसुमतारिया होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन बिहोमा दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जों आखरे आखरे पालन खालामनानै मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौ आथालाव जौगा हारि बा माहारिबादनि आदर्शखौ लानानै जोङो गेरेमसा बर' माहारि दानायनि हाबाफारिखौ मावलांगोन आं बेखिनिखौनो दिनैनि बे करेन्द्रनाथ बसुमतारिनि थैनाय सानाव फिन जोङो गोसोखांफिननानै समायखिरा लानानै आवगायलांनो थाखाय आं फोरमायबाय बयहाबो गेदेमा सुबुंफोरखौ मान होनाय श्रद्धांजलि होनाय गोसोखांनायनि रल आरो रेसपन्सिबिलिटिया दङ आरो बे थानांगौ खारन जोङो गेदेमाफोरखौ देरसिनफोरखौ हारिनि दैदेनगिरिफोरखौ जाय हारिया फुजिनो रोङा मान होनो रोङा बे हारियाव गेदेमा सुबुं बा फुजिनां सुबुं बा दैदेनगिरि बे हारियाव उजियानानै सोमावसारनायनि आन्दलननि समावनो दैदेनगिरिफ्रा जोंनो फोरोंलांदों बुंलांदों नाथाय माखासे समाव जोङो आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा रावखौबो दोनाबासिनो रावखौबो गाराबासिनो रावखौबो बावाबासिनो जोङो दखरानि जिल्लानि मिरुनि इउनिटनि जि लेभेलनि दैदेनगिरियानो जाया मानो जायफोरा महान माने कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मान होबोदों जोङो बिथांमोननि मुङै जोङो मुसुखा बानायनानै अमर खालामनो थाखाय जोङो नाजाबोदों आरो माब्लाबा जों नुयो सामाजिक लेभेलाव राजखान्थियारि लेभेलाव जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जायफोरा राजखान्थि बिथिङाव हाबा मावदोंमोन बेखौ बे लेभेलावबो मान मर्यादा श्रद्धा होनांगौनि रल आरो रेसपन्सिबिलिटिया दङ किन्तु मालाबा जोङो गुबुन गुबुन माने आथालाव गुबुन गुबुन माने गौथुमनि गेजेराव बेफोरखौ बावलांनायबो जों नुदों बेयो हारिनि थाखाय मोजां नेरसोन नङा जाय जेखि साना मानो जेखि मावा मानो बे बिथांमोननि बाथ्रा आरो बिथांमोना गोसोखाङो ना खाङा मावो ना मावा सानो ना साना बे गावबागाव दोलोनि आफादनि बाथ्रा आङो बेयाव इन्टारफेयार खालामनो नागिराखै खोथाया जाहैबाय एबसुनि जायफोरा गेदेमा सुबुं जायफोरा हारियाव कन्ट्रिबिउसन होलांबाय एबसुआ बिथांमोनखौ मालाबाबो बावा आरो बावनायनि खोथा गैया हाजार बोसोरसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांनानै जोङो मान होलांगोन आरो बिथांमोननि बोसोन बिथांमोननि होलांनाय बिहोमाखौ जों जेब्लायबो माहारियाव फालिनो सिबिनो आरो माहारि जौगाहोनो थाखाय जोङो बेखौ हाबाफारियाव बाहायगोन गोजोन्थों।